आर'ज जोब्बाय जोंहा नै आर'ज जोब्बाय खुलुमदों बयबो हेल' आब' बार्थडे जानो फैदों ना दे बार्थडे काश्मिरिनि बार्थडे आर'ज जोब्बाय हेल' नोंथां हेल' हाय बोलो हाय बोलो हाय बार्थडे जानो फैदों ना बार्थडे जानो फैदों दे आर'ज जोब्बाय खुलुमगासिनो दङ दे आरो जों रायजो मोनजाथों सम नांलायबो मोनथों सानैजों हाय केकआ थियारि जाबाय खै बोसोर जाखोलै 9 बोसोर ना हमनानै हो आं खुलुमगोन आंखौ हा गस्ला गुफुर बायनो हानो गोजांदों बेखौ बोखारनांगोन ना बेखौ बेसेबां जागोन आं सिखा दंबा सिखाजों ओरै ओमफ्राय ओरै बख'दो गासिखौबो हासिबजों birthday girly father hello ay nोंसोर सिब्बाय आं एसे रिजि थांनि संदों खावदों नै जोंना बिमादैया मा संखोहाय kitchen room Maybe Saruna भी YouTube channel dong लोगोफोर mana harassै हगारला आंबो हगारनायानो जाया मा दङ आयै मैगं थाइगं YouTube girlनि mother खुलुमबाय दे बरायबाय मा होनदों ओइ आं मा होनदों बार्थडे गार्लनि मादारनो इउटुब गार्लनि मादारनो आइदि आं नांला दे बेनोलायनो इउटुबार आजों नायदों बैलाय मा बुस्थु साराय नालाय सारायना अमा ए नायनि दे आब' अमाया जा गिदिर सारायजों संखाबाय नारजि फ्राय एवदों नैबे लाब्रानि खोमा ना ए ओरैबो संगासिनो दङ मा संदों बाहायलाय अनला केकआनो मोनथाम फैदा केक हानसै
바이브 케이크가 케이크는 크이다 카스미리 Mantap. 아이 Dan teman jenis yang di birthday man. Apa kira naik kap kita. Arabi punya azan ni man. Tin masa. Arabi yang di birthday ni. 아싸 बयबो बार्थडे जानो फैदो काश्मीरिखौ Boleh fai dan teman ang di video ko naik naik. दे बुंदो दे Kap kita habis waktu. जोंनो हरथारबाय आं दाङा जाबाय थादोंमोन जासिथारदों आजाव जाला केकआनो मेरलाथार काश्मिरिनानै खैथा खैथा दं हिसाब गैया केकआनो फिसाबो गेदेरबो Mom baca pun mana. बोरो ममा बोरो ए नै दङ Oh, it's open. Yeah, we got it. We get the pendant. Color. We're ready. 9 बोसोर जाबाय आरो फरायनाय लिरनायाव जाहाथे मोजाङै मोजां आवगायलांनो हायो गाहाम देहा जिउ सोलेर लानानै आवगायलांनो हायो लोगोसे बर' राव थुनलाइ हारिमु सोदोमस्रि हाबा हारिमुनि बिहोमा होनो हायो बेखौ मिजिंथिनाय जाबाय आरो बे मिजिंथिनानै दिनै फुं बाहागोआव काश्मीरी बसुमतारीनि मुङैनो जोङो बाथौ आर'ज खालामदों बे खालामनाया हाबाफारिया बावनाय थिनायाबो मोजां जोबनानै थांबाय जाहाथे काश्मीरी बसुमतारीया जोंनि हारिनिनो माहारिनिनो खामानि मावनो हानाय सासे रोंखा राखा आखा फाखा फरायसा जानो हायो साख्रियावला जानो हायो आरो जोंनि हादरनि राव थुनलाइ हारिमुनि बर' माहारिनि बिहोमा होनो हायो बेखौ मिजिंथिबाय गोलाव आवै जाथों आफा बोराइ बाथौनाव बेखौ आर'ज गाबबाय लोगोसेयैनो बिमा बिफाखौ फोरोंगिरिखौ खुलुमनाय सिबिनाय बावनाय थिनायखौबो दानिफ्रायनो रोंखा राखा आखा फाखा जानानै सोलोंनानै रोंनानै गावनि जिउ दैदेननायाव बाहायो बेखौबो आर'ज गाबबाय लोगोसेयैनो बिमा बिफाफ्राबो गावनिनो फिसा गावनिनो फिसौ होननानै मोजां जोथोन लाखिनानै नंगुबै मानसि महर होनो हायो नोगोरारि महर होनो हायो बेखौ मिजिंथिबाय आरो गावनि आखाइजोंनो केक हानानै बे खामानिखौ जागायजेननाय जानोसै दे संदो दे संदो बे माबाखौ खौ खोमोरदो नोंनि Happy birthday to you Happy birthday to you Happy birthday dear Kashmiri Happy birthday to you May God bless you babanya de oमफ्राय de mamiनि आबैनो आबैया बोरो आबैया दे आबैनोबो दौदो दे खुलुमदो ओमफ्राय दे ओमफ्राय दे आंबो दौसै दे खुलुमदो आबैखौबो बाबाखौ ओलै दे मामिखौ दे जाबाय ना बयखौबो दे आयं आंबो हागोन नोंनो दौनांगौ ना
마블다 보낸 거. 마우스 다 바네 데. 아무지 바네야 또. 지우 글로 자트게. 마우스 다 클럽 보네. जोबबाय दिनैनि केक हाखांबाय लोगोफोर बेखौ मा गामि होनो आब' बबानिसो गोग्लैयोना ए बबानिफ्राय ओइ सवादेब सारनि न'आ बै न'आ मोनसे ओमफ्राय दा सोर थायो सवादेब सारनि न'आ बैबो नङा नै बैयो नैबे आं लोगोफोरजों मिनिबाबो सिङाव मानबाय ओंखाम जाखांबाय जोङो लोगोफोर गय फेरेरो जाखांबाय नै ओइ ओंखाम मोनजायाखै आब' दे आयै अन्थाव बाथाव ओइ आब' ओंखाम जाखांबाय ना मा ओंख्रिमोन दे हिसाब गैयाना दालिबो दंबावो सालादबो दंबावो दालिखौ जानाय जायासै जानायखौ खोन्थानाय जायासै लोगोफोर मानो होनब्ला बार्थडेनि ओंखाम जानायथ' माबा माबिबो थानो हागौ बेखायनो नोंथांमोननो खोन्थानाय जायासै अनेक आइटेम थायो नालाय ओंखायनो दे बिदिब्ला लोगोफोर जोंबो थांनोसै दसे उनाव दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाथोंसै बाय बाय इयुननि भिडिअआव फिन लोगो मोनफिनलायगोन बाय बाय लोगोफोर